पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो हारिबो गैया जाथिबो गैया रावबो गैया मा नांगौ खालि शेयार पावार मानि एन्ड पावार बेखौल' नांगौ पलिटिक्सआव जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ गुबुन हारिया जों बर'फोरखौ मालाब्लाबो खौसेथि जाजानो लुगैया खौसेथि जानाय लोगो लोगो जोंखौ रावबो जोंखौ सोमावनो हाया हाजारखि बारहुंखायानो फैथों हाजारखि सार अन्थायानो फैथों हाजारखि दै बानायानो फैथों बर' हारिखौ खौसेथि जायोबा रावबो सोमावनो हाया रावबो सोमावनो हाया साफ्रोमबो पलिटिशियान्सफ्रा नो अबजेक्शन खालामजोबदों XYZ जेसेबांखि पलिटिशियान्सफोर नोंथांमोनहा नुखाबाय बिसोरनि खुगानिफ्राय मा गुदों जोंहा जेबो हेंथा गैया बे 6था हारिनो ST होबावनायाव नाथाय बे थाखानाय ST फोरहाल' खहा जानो नाङा फाग्ला बेजों जायो मारै रायजो राजाफोर आङो दिनै फैबावलायबाय मैयानि दिनाव आं भिडिअ लाबोनो हायाखै बिराद बेस्थ' रायजोफोर थ' भिडिअखौ शेयार खालाम आरोना जायफोरनाखि नायदों दिनैनि भिडिअखौ थ' जोंना आलफ्रेड साराबो दिनै गोबांथार बाथ्रा बुंबाय नङा होमबा आं भिडिअ क्लिपफोर होखाबाय नोंथांमोना बुजिखाबाय नोंगौ राइट्स बेनो बिथां आलफ्रेडनि बुंनाय बाथ्राफ्रा नोंगौ सैथो दा जोंनि गेजेरावनो बा बिटिसिआवनो बिटिआर सिङाव बे बिटिसिआ बा बिटिआर सिङाव दा जों रायजो राजाफ्रा नों UPFL नों BPF होननायनि सम गैला रोखा मोनसे खोथाया बेनो जाहैबाय थ' दा जोंनि न'खरसेयावहायनो बिदा फंबायनि गेजेरावनो सोरबा UPFL सोरबा BPF दङ बिनि गेजेराव मा सोरनोबा बड'लेण्डखौ नांगौ सोरनोबा बड'लेण्डखौ नाङा जागासिनो दङ खोथाया जाहैबाय मा मानि नांगालनि पार्टिया बड'लेण्डखौहाय नांलानो बुंबोखानाय हिसाबै बिटारनि समावहाय बिथांमोना मिनिबाय आरो दा UPFL पार्टिया दा बड'लेण्डखौ न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै दा गोदान जांख्रिखांनो नांफिनदों बा बड'लेण्ड दाबिफिननो नागिरदों नैबे बेलायाव मा माने सोरबाबा मिनिदों सोरबाया खुसि जादों सोरबायाबा दावहा नांफिननो थाखाय बड'लेण्डनि थाखाय ओंखारफिनदों दा जों खौसेथि गैया फिफाया दिनै फिसाला दिनै बड'लेण्ड बियोब्ला फिफाया दिनै मा बड'लेण्डखौ नाङा होनग्राबो जोंनि गेजेराव ओंखारबाय आरो दिनै पलिटिकेल लिडारफोरा मा ओरैबायदि हारिखौ फानगासिनो दङ गावसिनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जोंनि हारिखौ अलखदाव खोख्लैगासिनो दङ बेफोर नायदो जोंनि पलिटिकेल लिडारफोरा होमबा गोरोन्थिया सोरनि पाब्लिकफोरनि ना सोरनि मैया दाखालि BTC सेक्रेटारि अफिसाव दिनै दावराव दावसि खालामहैबाय फरायसाफोरा दाना आबसुखौहाय थुदों UPFLखौ थुदों होननानै दाना मा जाखो जोंना हाग्रामा लान्था सारा ओरैबायदि दा स्टुडेन्टफोरखौनो हमजोब्बाय आबसुनि लिडारफोरखौबो हमजोब्बाय दा मा जाखो बियो बा जोंनि बर'फोरनि गेजेरावनो होनबा नायदो मा सोरनोबा बड'लेण्ड नांगौ सोरनोबा बड'लेण्ड नाङा बेबायदि जाबाय होमबा खौसेथि गैया होमबा नायदो मानि थाखाय दुखु मोनदों फरायसाफोरा मानि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों बेखौ मिथियाखै हमनो हायाखै सोरबा दासिमबो दिनैसिमावबो होमबा नायदो खौसेथि गैया ST होनायनि थाखाय दुखुजों खुदै सारदों BTC अफिसावहाय बा सेक्रेटारि अफिसाव सियार गाख्रावहैदों बुख्रुबलाहैदों बेखौनो मा CCTVआव फुटेजावहाय रेकर्ड थानायखौ बिसोरो मोखांखौ नायै हमदों आरो जोंनि जायनाखि आबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो दिनै बिथांमोनहा हमदों जों खोनादों निउसाव नुदों दा दिनै बेफोर खौसेथि गैया आरो जोंनि पलिटिकेल लिडारफोरानो दिनै बेफोरबायदि गासिबो अगेन खामानिखौ मावजोब्बाय खिन्थु दा जों खौसे जानायनि समसै दे बियो नों UPFL नों BPF नों नांगाल नों ट्रेक्टर होननायनि सम गैला दिनैनि दिनाव आरो खौसे जानांगौ रायजो राजाफ्रा आरो सम बोथोर जायोब्ला नांगौब्ला जोङो सरखारफोरखौनो जों उल्था होसोनांगौनि जोङो समा जाबाय आं बेखौ बार बुंबोबाय थागासिनो दङ मानो होनबा सरखारफ्रानो बा पलिटिकेल लिडारफ्रानो जोंखौ दिनै सुख गैया बुक गैया गोदाव सोराव हेन टेन माबा माबि खालामनानै जोंखौ बिराद सैहोगासिनो दङ नासयजाहोगासिनो दङ बेनिखायनो मोजां पलिटिकेल लिडार बा मोजां सासन खालामग्रानि सिङाव थायोब्ला जों पाब्लिकफ्राबो मोजां रायजो मोजां संसार मोजां थांनानै थानो थाखाय मोजां राहा मोनो जाय लिडारा जुदि बुजिनाय गैया अहंखार मोसौ गियानफोरनि सिङाव जुदि
गं नांगौब्ला पाब्लिकफ्रा गोबां खस्थ' दुखु जारला गोलैयो बेनिखायनो जोंनो मोजां पलिटिकेल माबा मानसि नांगौ जोंनो दैदेनगिरि नांगौ जोंनो दिनैनि दिनाव दा आं बेखौसो दिनैनि दिनाव खाथां बुङो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला शेयार खालाम जाहाथे बै माखासे गिदिर गोलावफ्रा लाजिनांनानै एसे माबा होयो सोरनावबा नांबा खिन्थु माबा एफआइआर होगोननो माबा केस खालामगोननो होनबावगोनसो सोरबा आंखौ नाय खिन्थु आं बेखौनो आं डाइरेक्ट रिक्स लानानै आं बुंदों दे रायजो राजाफोर नोंथांमोननि एसे मदद हेफाजाब मोनोब्ला आरबा लाबाय थानो नाजागोन बे भिडिअखौ जायफ्रानाखि नायदों शेयार खालाम जोबजासे नायनानै जुदि बुजिदों निस्सय नोंबो बर'नि सासे थै दंब्ला बा बर'बा अन्नानै प्लिज